हाबायाव सफैबाय guys नै फैसालि दं साहा लोंनो जिरायबाय साहा लोंसै आरोना आरायथा जाखाबाय कफि लोंसै कफि ओंखाम जानोसै आरोना ओंखाम जानायाव जिरायफैबाय नै जेरावबो फिसाजों फिसौजों दिगदारि नै फिसाफ्रा लाइन साथामखा एकदमबारे जेरावबो दिगदारि आरोना मैयानि मामि पेन्टसा गैला नै दिनैना आलदा मैयानि थोरसिया आलदामोन दिनैना आलदा नै बा फ्लावार बाबा दोनदोबावनो फ्लावार जानोसैलाय गोथाव गोथाव सेरनैसो बारायहोलांसै आरोना र' जाग्रानि आं मा मा आइटेम दा खिथागोन आं थांसै न'आव हौवा गोदान हिनजाव गोदानखौ फट' खेबनानै लांसै आरोना फट' खेबना लांसै र' हौवा गोदान हिनजाव गोदानानै फट' खेबना लांसै आंबो जाबाय लोंबाय थांनो ओंखारबोबाय थांनोसै एसे हिनजाव गोदान हौवा गोदानजों सेल्फि लाबाय जानायाथ' होननाङा दुनिया आं दाख्लै नोंसो मेरा बिबा आंनिसो होनदों बिनि गिजों पेजाव फैबाय जोंना दा मोनायाव अबहाय थांनो ए नै सोरनिबा मोनदों लाना फैबायब्रा दोनथारासै एकदम जानाया जाहैबाय बोरमा ना ओमफ्राय अमा ओमफ्राय दाउ लकेल ओमफ्राय मिस्टि दहि सब दं आं नोंसोरनाव दाख्लै खोन्थाखादोंना मानदेयाव जाफै होननानै जाखागोन ना आयदे न' खुदियावनो आरोना आगाननैल' बारनांगौ बिना फैसा का पाउडार খাওয়া দাওয়া হইলো ওই যে আরো রাত্রি আসবে গোটাই সামনে না হয় খাওয়া লাগে সামনে মানুষ दा मोनायाव जाफैबो खोमाबावगोन सिरि फैसा होबाबो होयाबाबो